खुलुमबाय बयखौबो गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव बरायग्रोना लाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां इम्पर्टेन्ट भिडिअ लाबोदों। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेइल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ। आंनाव गोबां मानसियानो फन खालामनानै आरो WhatsAppआव सोंहरगासिनो दङ। जोंनि बे गुवाहाटी रङियानिफ्राय जोंना चेन्नाइ बेंगालर थांग्रा ट्रेनफ्रा गोबां मानसिनावनो केन्सेल जानाय खोन्थादों। बिनिफ्राय नोङो भिडिअ लाबोनानै होलाय मोनसे होननायखाय आं दिनै नोंथांमोननो नैबे चेनेलनि गेजेरजों गोदान आपडेट चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननो भिडिअ लाबोनानै होबाय। नोंथांमोना भिडिअ नायबानो जाबाय। गोबां मानसियानो आंनाव WhatsApp खालामदों आरो फन खालामनानै बुंहरगासिनो दं ट्रेना मानो केन्सेल जादों, माब्ला खुलिगोन होननानै। बिनिफ्राय आं नोंथांमोननो दिनै फारसेनिफ्राय लाइभ प्रुफ खोन्थाजोबगोन। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। जायफ्रा गोजान जायगायाव थांनो नागिरदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायबानो जाबाय। अब्ला आं भिडिअखौ जागायनोसै आरो जायफ्रा गोदान नोंथांमोना गोदान आपडेट इउट्यूब चेनेलाव नोंथांमोना दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना भिजिट खालामदों चेनेलखौ। नोंथांमोना अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। बेफोरबायदिनो नोंथांमोना गोदान नोंथांमोना गोनां नटिफिकेसन मोनबाय थानो हागोन गोदान आपडेट इउट्यूब चेनेलनि गेजेरजों। अब्ला नोंथांमोना नायलांदो। अब्ला आङो नोंथांमोननो अपेन खालामनानै खोन्थानोसै। अब्ला नायबानो जाबाय दिनै खै थारिख नोंथांमोन खोन्थानि 21 आगस्ट। अब्ला आङो दिनै नायनोसै गुवाहाटीनिफ्राय बिजयवाड़ाखौ आं नोंथांमोननो सेलेक्ट खालामना खोन्थाबाय। बिनिफ्राय आं सार्च ट्रेनाव थुनानै नायगोन। बेयाव नायबानो जाबाय दिनै 21आव जोंना ट्रेना गंनै दंमोन। बिनिफ्राय आं नायनि चेक खालामनानै बिनिफ्राय नायबानो जाबाय। नोंथांमोना बेयाव नोंसोरो नुदों 12510 बे ट्रेना केन्सेल खोन्थादों दै। नायबानो जाबाय केन्सेल। बिनिफ्राय आङो सेकेन्डनिखौ खालामनि 22504खौ बेबो केन्सेल दै। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन डेटखौ नायनानै खै थारिखआव दङ नोंथांमोननो खोन्थागोन। अब्ला आङो नोंथांमोननो 21 आगस्टनिखौ खोन्थाबाय। बिनिफ्राय आं दा 22आव थांनि 22आव दंना गैया। बिनिफ्राय नायबानो जाबाय 22आवबो गंनै दङ। ट्रेन नाम्बार गोजौआव ओंखारखादों नायबानो जाबाय नोंसोर नुखादों। बिनिफ्राय केन्सेल नामा, बेयावबो केन्सेल दै 22आवबो केन्सेल ट्रेना। जायफ्रा गोजानाव थांनो नागिरदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनाया जोबोद इम्पर्टेन्ट। बिनिफ्राय आं नोंथांमोननो बेयावबो खोन्थागोन जोङो टाक्टाल टिकेट आरो बे प्रिमियाम टाक्टाल टिकेट बेखौ माब्रै जोङो बिनि डिफारेन्सखौ खोन्थागोन आङो। बिसोर मोननैजों मा फाराग दं नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। अब्ला 22 आगस्टआवबो गैया। बिनिफ्राय आङो दा 23खौ सेलेक्ट खालामगोन। अब्ला आङो 23खौ सेलेक्ट खालामबाय। 23आव नायबानो जाबाय बेयाव मोनथाम ट्रेन दं दै। दहाय मोननैल'मोन। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थानि बेयाव दङ फार्स्टनिया 22504 बे 23 आगस्टआव ट्रेना केन्सेल गैया दै। मोनसे फार्स्टनिया इयाव नायबानो जाबाय 23 आगस्ट ट्रेन नाम्बारा आं खोन्थाखानि 22504 बे ट्रेना केन्सेल नङा। जायफ्रा इमारजेन्सि थांनो हागोन बिनिफ्राय सेकेन्डनिया केन्सेल। बिनिफ्राय लास्टनियाबो केन्सेल नङा। नायबानो जाबाय 12552 दहाय मोननैल'मोन ट्रेना मोनसे केन्सेलमोन। बिनिफ्राय नैबे 12552आ दंमोन। बिनिफ्राय गोजौनिया दा फैबाय 22504आ। दा नोंथांमोना जायफोर थांनो गोसो ट्रेना गंनै दङ। बिनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय टाइमफोरखौ होखादों। बेयाव 22504आ बेसेयाव थांगोन फुंनि 6:25आव ओंखारलांगोन। बिनिफ्राय बेयाव दङ मोनसेया बेनि ट्रेन नाम्बारखौ आं नोंथांमोननो खोन्थानि 12552 बेयो 4:30आव थांगोन दै मोनाबिलिनि 4:30 आगस्टनि 23आव। बिनिफ्राय आङो दा चेक खालामबावनोसै 24आव। बिनिफ्राय नायबानो जाबाय 24आव नायबानो जाबाय ट्रेना गंनै दङ। बिनिफ्राय केन्सेल दै बेबो केन्सेल गोजा 24आवबो केन्सेल। 25आव नायनि 25आवबो गंथाम ओंखारलायबाय दै केन्सेलमोन। बिनिफ्राय दा खुलिजोब्बाय दै थांनो हासिगोन सोरबा नै फार्स्टनिया बेयाव अपेन दङ 25आवबो ट्रेना दङ दै। जायफ्रा थाङो नोंथांमोना थांनो हागोन। बिनिफ्राय केन्सेलबो दङ नायबानो जाबाय 25आव गंसे दङ। बिनिफ्राय सोलायबाय थानो हागौ आं बाखिखौ खोन्थाला। बिनिफ्राय 30आवबो दंमोन 31आवबो दंमोन बेयो केन्सेल नङा। बिनिफ्राय बाखि माखासेया केन्सेल गोजा खोन्थादों। बिनिफ्राय दा केन्सेलनिफ्राय माखासेया खारफिननाय जाबाय आरोना। बिनिफ्राय चेक खालामनानै नोंथांमोना थांनो हासिगोन। बेखौनो आं नोंथांमोननो शेयार खालामनानै लाबोदोंमोन। नोंथांमोना एसेब्लाबो भिडिअखौ नायनानै हमनानै मोनखाबाय जानो हागौ। आरो नोंथांमोना बुजियाखैब्ला बे आंनि WhatsAppआव नोंथांमोना सोंहरनो हागोन। WhatsApp ग्रुपआव गोदान आपडेट WhatsApp ग्रुपआव जइन जानानै पार्सनेल फैनानै सोंनो हागोन। अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो बेखौ खोन्थाबाय आरो आं नोंथांमोननो दा खोन्थागोन जोङो टाक्टाल जायफ्रा टाक्टाल दाननो नागिरो आरो लोगोसे प्रिमियाम टाक्टाल बिसोर मोननैनि डिफारेन्सखौ खोन्थागोन आङो नोंथांमोननो। बेयाव नायबानो जाबाय नोंथांमोना गाहायाव
तात्काल बेनिफ्राय आरो प्रिमियाम तात्काल बिसोर मोननैजों मा डिफारेन्स दङ तात्काला ओरैबायदि जोंना बेयाव माखासे चार्ज लायो जोंहा टिकेट दानबाथाय तात्कालाव दानबाथाय बेयाव जेसेबां चार्ज लायो बेयो फिक्स जायो बेनिफ्राय आरो प्रिमियाम तात्कालाव दानबाथाय जोंना बे चार्जआ फिक्स जाया जों फैसा होनांगौना टिकेटाव बेयो फिक्स जाया जोङो फ्लाइट एयारपर्टफोराव जेरै जोङो दसेनो बारायो दसेनो खमायो बेफोरबायदि जाबाय थायो जोंना दसेनो बारायो दसेनो खमायबो जायो खमायनायबो फैयो बिनिखायनो जोंना दा प्रिमियाम तात्कालाव जोंना टिकेटनि फैसाफ्रा फिक्स जाया दसेनो बारायो दसेनो खमायो आरो जायफ्रा तात्कालाव दानो नोंथांमोना टिकेटआ केन्सेल जायोब्ला नोंथांमोना रिफान्ड मोननाय नङा बिनिफ्राय प्रिमियाम तात्कालाव दानोब्ला नोंथांमोना केन्सेल जायोबा टिकेटआ माबाफोर बायसान्स केन्सेल जायोबा नोंथांमोना फैसाखौ रिफान्ड मोनफिननो हागोन बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनानै होबाय जाहाथे बयबो बुजियो बेखौ जोङो तात्कालाव दानोबा जोङो एसिफ्राव दानोबा जोङो 12टानिफ्राय दाननांगौ सानसेनि गेजेरावनो दाननांगौ दै बिनिफ्राय जोङो सिलभाराव दानोबा 10टानिफ्राय दाननांगौ आरो 1 घन्टाल' हेरफेर जायो मोननैयावबो तात्काल आरो प्रिमियाम तात्कालावबो आं नोंथांमोननो बेखौ शेयार खालामनानै होबाय अब्ला लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बेयाव दोनथ'नो सानबाय नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना थाब लोगो मोनगोन नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय गोबां मानसिया सोंहरनायखाय आं नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय थेंक इउ अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेबां फोजोबनाय जाबाय